खुलुमबाय आंनि बे डेली आपडेट बड' इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि मोननैसो खौराङाव दङ। सेथि खौराङाव दङ मणिपुराव मबाइल इन्टारनेट बन्द'खौ 20 सेप्तेम्बरसिम आरोबाव बारायनाय जाबाय। मणिपुर सोरखारा रायजोनि मोनबा जिल्लाफोरनि मबाइल इन्टारनेट सिबिथायखौ 20 सेप्तेम्बरनि बेलासिनि 3 रिंगासिम आरोबाव सानबानि थाखाय बारायबावदों। रायजोआव सोलिबाय थानाय जेंनाखौ खमायनानै होनो थाखाय मैया रबिबारखालि बिनि सोमोन्दै मोनसे बिथोन फोसावनानै रायजो सोरखारनि कमिशनारआ बुंदों, BSAT आरो VPNनि सिबिथायफोरजों लोगोसे इन्टारनेट आरो मबाइल डाटा सिबिथायफोरखौ दोनथ'नायखौ सोलिबाय थानो थिरांथा लादों। मणिपुरनि सोनाब इम्फल, सानजा थौबल, बिष्णुपुर आरो काक्सिं जिल्लाफोराव आरोबाव 5 साननि थाखाय बन्द' खालामनाय जाबाय। रायजो सोरखारा मबाइल इन्टारनेटखौ दोनथ'नायनि थांखिया जाबाय दासिमबो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नंखाय खौरांफोरा गोसारगासिनो दङ। रायजो सोरखारा मबाइल इन्टारनेटखौ दोनथ'नायनि थांखिया जाबाय दासिमबो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नंखाय खौरांफोरा गोसारगासिनो दङ, जायनि थाखाय सामलायनाय खान्थिया दासिमबो गाज्रि। नैथि खौराङाव दङ उत्तर प्रदेशनि मेरठआव बिल्डिं गोग्लैसिननायाव 10 सुबुंनि जिउ खहा। उत्तर प्रदेशनि मेरठआव सनिबाराव गंसे 3 थालानि बिल्डिंआ गोग्लैनायाव खमैबो 10 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 7 सुबुंफोरा जोखोम जायो। अखा हाबाय थानायनि गेजेराव नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्स आरो स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्सनि दोलोफोरा जाथाय जायगायाव रैखाथि होनो नाजागासिनो दङ। जिल्ला खुंथायआ मोनसे बिबुंथियाव बुंदोंमोन दि थैनाय सुबुंफोरनि गेजेराव 7 उन्दै गथ'साफोर दङ, जायनि मुंफोरा सिमरा, आलिया, रिजा, साक्विब आरो सानिया, आरो गुबुन थैनायफोरनि मादाव साजिद, नफौ, फारहाना आरो आलिशा। बिनि गेजेराव 6 बोसोर बैसोनि सफियाना दिदोम थासारियाव दङ। नायम, नदीन, साकिब आरो साइनाजों लोगोसे जोखोम जानायफोरा लाला लाजपत रय मेम'रियेल मेडिकेल कलेजाव फाहामथाय लागासिनो दङ। बे जाथाया बेलासिनि 5:15 रिंगासोआव जादोंमोन आरो हरखाब सिबिथाइफोरखौ गोख्रैनो सांग्रां खालामनाय जादों। बिल्डिंनि बिगोमानि सिनायथिखौ नर्फ आलाउद्दिन होनना मिथिनो मोननाय जादों। गोग्लैनायनि उनाव उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ मावख'गिरिफोरखौ थाबैनो थावनिसिम सौहैनो आरो रैखाथि नाजानायखौ गोख्रै खालामनो बिथोन होदोंमोन। थामथि खौराङाव दङ गाजियाबादनि जुस फानग्राखौ सुबुंफोरनि लोंनायाव हासुदै गलायनायनि दायआव हमदों। गाजियाबादाव सासे जुस फानग्राखौ सुक्रुबाराव लोंग्रा जुसआव हासुदै लगायना फाननायनि जाहोननि थाखाय खानाय जादों। पुलिसआ रायजो-राजाफोरनि अजदनि उनाव नायबिजिरनायखौ जागायदोंमोन आरो दखाननि सोरगिदिं हासुदैजों बुंफबनाय गंसे प्लास्टिकनि टेमाफोर मोनदोंमोन। स्टलआव खामानि मावग्रा सासे 15 बोसोर बैसोनि हौवासाखौबो बे आयदायाव हमनानै दोननाय जादों। बे जाथाया गिबियाव सोराङाव फैदोंमोन जेब्ला माखासे सुबुंफोरा गला बिगोमाखौ फिथाइनि बिदैजों मोनसे गोमो गाबनि लाव-लाव मुवा गलायनाय नुदोंमोन। थाबैनो दखाननि सोरगिदिं गोबां सुबुं थुबुर जादोंमोन आरो माखासे सुबुंफोरा फानग्राखौ बुदों। हासुदैखौ बिदैयाव गलायनाय जायोमोन आरो गाजियाबादाव बायगिरिफोरनो होनाय जायोमोन। पुलिसआ गलानि मावग्राफोरखौ खादोंमोन, गलानिफ्राय 1 लिटारसो हासुदै बोखांनो हादोंमोन होनना फोरमायदों। रायजो-राजाफोरा सानैबो दायनिगिरिखौ बुदों आरो एसपि अंकर बिहार भास्कर वर्माया बुंदोंमोन दि पुलिसआ खौरां मोन्नायनि उनाव जुस गलाखौ नागिरदोंमोन आरो बिसोरो हासुदैजों बुंफबनाय गंसे प्लास्टिकनि टेमा बोखांनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ झारखन्डआव 660 कौटिनिबो बांसिन बेसेननि रेलवे बिथांखिफोरनि थाखाय गाहाय मन्थ्रि मदिआ अन्थाइ खाम्फा गायसनदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ रबिबाराव भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों झारखन्डनि टाटा नोगोराव 660 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि गुबुन गुबुन रेलवे बिथांखिफोरखौ अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो बेखेवदों। बिथाङा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि 32,000 मुलाम्फा मोनग्राफोरनो गनायथि लाइजामबो रानदों। बे मावथांखिफोरनि गेजेराव देवघर जिल्लायाव मदापुर पाइप्स लाइन आरो झारखन्डनि हजारीबाग जिल्लायाव हजारीबाग टाउन क्रसिं डिपोटनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। खेबसे आबुं जाखांनायनि उनाव मधुपुर बाइपास लाइनआ हावड़ा-दिल्ली मेन लाइनआव ट्रेननि गोबावनिफ्राय बारग'नायाव मदद होगोन आरो गारि-डिजासिडि आरो हजारीबागनि गेजेराव दावबायनायनि समखौ बाङाइ खालामगोन। हजारीबाग टाउन क्रसिं डिपोटआ
बे स्टेशनाव कचिं स्टुडखौ लाखिनायाव हेफाजाब होगोन। बाथि खौराङाव दङ एडिआरइ आनजाद उथ्रिनायाव मदद होगोन होनना खोथा होनानै बिजाथिफोरखौ थगायनायनि दायाव 4 सुबुंखौ खानाय जादों। कार्बि आलं जिल्लायाव रांनि सोलायै एडिआरइ आसाम थोंजों थिसनथाइ आनजाद उथ्रिनायाव मदद होगोन होनना खोथा होनानै बिजाथिफोरखौ थगायनायनि दायाव 4 सुबुंखौ खानाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि 2 लाइमोन हौवा आरो 2 लाइमोन आइजोफोर दं होनना मिन्थिनो मोननाय जादों। मरिगावनि सपन दास, कार्बि आलंनिफ्राय रबिन कुमार बरा, जरहाटनिफ्राय प्रमिला साइकिया आरो गलाघाटनि देरगावनि तुलुमनि साइकिया कार्बि आलं पुलिसजों केस खालामजानाय मोनसे अजदनि उनाव खानाय जादों, जेराव सोमोन्दो गोनां आयेनफोरनि धारा 61(2) BNS बाहायनाय जादों। कार्बि आलं जिल्लानि पुलिस सामलायगिरि सन्जीब कुमार साइकियाया खाजानायखौ रोखा खालामो आरो फोरमायो दि बे केसआ थिसननाय बिखान्थिनि सिङाव जाख्लनाय आरो थगायनायखौ होबथानो सोलिबाय थानाय नाजानायखौ नोजोर होयो। पुलिसआ बे बिथांखियाव आरोबाव जायखिजाया सोमोन्दो एबा हेफाजाबगिरिफोरखौ दिन्थिनो थाखाय गावसोरनि नायबिजिरनायखौ खालामगासिनो दङ। मख'जाथाव दि रबिबारखालि स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसननि ग्रेड 3 मासिनि थाखाय लिरनाय आनजादाव गासै आसामाव सा 11,23,204 बिनायसाफोरा जिरायदोंमोन। आनजादखौ रायजोनि 2,305 मिरुफोराव खुंनाय जादोंमोन। 6थि खौराङाव दङ एडिआरइ आनजादाव दुखुनांथाव जाथाय सोमजिहोदों। आसामनि बरपेटा जिल्लानि 1 नं गलियाहाटीआव मोनसे दुखुनांथाव जाथायाव बिदा-बिनानाव बिस्वजित दास आरो बर्नाली दासआ स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन नि ग्रेड 3 मासिनि थाखाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिफ्राय फैफिन्नायनि उनाव गावनि बिमानि थैनायनि खौरां मोन्दों। बिब'-फंबाय जाय गावसोरनि लिरनाय एडिआरइ आनजादाव जिरायनो थाखाय नलबारीनि पाठशालायाव दावबायदोंमोन, बिथांमोनखौ न'आव फैफिन्नायनि उनावसो बिमा बिरजा दासनि रुंसारि जानायनि खौरांखौ होनाय जादोंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव रुंसारि जानायनि फिसाजोआ बुंदोंमोन दि दिनै आं आंनि बिमाखौ खोमानानै लादों आरो जोबथा खेबनि थाखाय बिखौ नुनो मोनाखै। आं फुंआव मिन्थियाखैमोन दि बियो थैबाय। आं न'आव फैफिन्नायनि उनावसो थैनायनि सोमोन्दै मिन्थिदों। बिथांमोना फैफिन्नायनि उनाव बारान्दायाव बिमानि गोथै सह'खौ गोग्लैना थानाय नुदोंमोन आरो बिथांजोनि जोबथा बिदाय होनायनि थाखाय फालिथायफोरा सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दंमोन। थैनाय सुबुंनि फिसायआ बुंदों दि आंनि बिसिया थांनाय 6 दाननिफ्रायनो किडनिनि बेरामजों भुगिनांगासिनो दंमोन। जों बिथांजोखौ चेन्नाईआव लांदोंमोन, जेराव जोंखौ बोसोन होनाय जादोंमोन दि डायलिसिसआनो बिथांजोनि थांना थानायनि मोनसेल' राहा। जों 5 आगस्तआव चेन्नाईनिफ्राय फैफिनदोंमोन। बिथांजोआ बावैसो गुवाहाटीनि हेल्थ सिटी देहा फाहामसालियाव डायलिसिस खालामदोंमोन आरो गाबोन गुबुन मोनसे सेसननि थाखाय थि खालामनाय जादोंमोन। बिथांजोआ मैयानि सानसे सिगांनिफ्रायनो लोमजानायमोन। बे दुखुनांथाव जाथाया गासै ओनसोलाव दुखुनि सायख्लुम गोग्लैहोदों। 7थि खौराङाव दङ अनलाइन ट्रेडिंनि मोन 32 गसरनि सायाव संदानसिगोन। आसामाव अनलाइन ट्रेडिंनि जाख्लबाय थानाय जाथायखौ लानानै मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहजों माखासे गोनां खोथाफोरखौ सावरायदों ड हिमन्त बिश्व शर्माया। बे खेबाव अनलाइन ट्रेडिंजों जाख्लनाय दायनिगिरिया बारग'ला होनना फोसावदों, जायनि जाहोनाव अनलाइन ट्रेडिंनि 32 गेना खान्थिफोरा 32 गसरखौ संदानगोन। सिबिआइखौ गुवारै संदाननो बिबान होबाय सिएम हिमन्त बिश्व शर्माया। मैया केबिनेटआव थांखि लानानै आसामनि गिबि मन्थ्रिया बे गोनां बाथ्राफोरखौ फोसावनाय जादों होनना फोरमायदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।